साहा Hinggaman lagi sang tiền. Hinggaman lagi sang tiền. Đuổi nhà mình tham gia để nông nghiệp này. Nông nghiệp đánh đuổi. Đuổi nông nghiệp này. Ra đời mình ra dây à? Şimdi lezzetli. Maşallah बैठा है không có lắm mật thế nữa bà cái răng bà gồm mà nè hả yeah. Hani wifi giờ hot sẽ là lên chứ nãy em đi khát rồi phải thì ta sẽ mang một đá
मानो बिदि जादोंबा नंगौ। नोंथांनि गैला गैला जाबाय थायोब्रा ए दहाय सानसुआव होननायालाय आरो दा एपि ब्लग मा दावरावलैनो फेन होनायखौ खोनादों खोमा एसएम बर' अनना नों माबा होदो फलियामोनलाय मानदो मा रिप्लाइबो खालामामोन मबाइलखौनो नायाखैनो मा रिप्लाइबो खालामा मा ओंख्रि जाखो एपि ब्लग
दे होनबालाय उन्दुनोसै दे गुड नाइट बाय बाय अके बाय बाय गुड नाइट लाइक होलांदो जोंहा हेपि ब्लगा मा होनदों रावबो लाइक होआखैमोन माथो आं होबाय दे थेंक इउ लाइकखौनो होआलै मानसिफ्रा मानसिफ्रा नायोल' ओमफ्राय कमेन्ट हरा लाइक खालामा आंनावबो रावबो फैयाखैनो दा एलबि होदो नामा सेभेन PM सानसेयाव खेबनैनो आंनाथ' माबा गदानो गैया एलबि होनायानो मालाबा 20 मिनिट मालाबा आधा घन्टा मालाबा 1 घन्टा बिदिल' होयो गद गैया এবि बसुमतारी चेनेलाव होयो
माबा नेटानो मा मा ओंख्रि जाखो नो ओंख्रिया माबासोमोन दालि ओमफ्राय माबा सबाय बिमा भाजा नोंसालाय मोनदे एभि ब्लगा आङो आलु बयलार आरो ना बिदैनो गोथावथार मालाय मा गामि होनदों नोंसिनियानो जोंनिया माबासो बाक्सा सालबारि नोंलाय अबेनि एभि ब्लग नोंलाय अबेनि बाक्सानिसो होनबानो नों अबेनि नोंलाय अबेनि गुवाहाटीनि आङो गुवाहाटी मा जायगा बाथौगुरिनिनो
इयाव बर'फोर बुरजा दं खोमा। मा होनदों खोनायासै आंनो। माबायाव इयाव गुवाहाटि बाथौगुरियाव माबा गामिया माबा नामा होनदों न'खरा बुरजा दं खोमा होनदों। गामिया गेदेर नामा होनदां। अ मा होनदों? नायनो रोङाखै होननाया सोरमोन? बर' ब्लग ना सोरमोननो मानिया? नायनो रोङाखै होननाया सोरमोन? बर' ब्लग ना सोरमोन? मा नायनो रोङाखै? मा होनो बुजियासै आं।
सिगाङाव नायनो आं माबा आन्दायलाजोबोलै है मालायनि माबायाव थांबाय थायोहाय सासेयालाय नोंसानि मालिकआ दङ उन्दुलांबाय मालाय होनबा नों आइथिंखौ बुजियाखैनो आंना मिथिलां मा सोंदोंमोन दे बुजियासैबा जेबो नङा मिथिला आं मा माबादों बुजियासै आं एलबिडेलाव उन्दुलांसैसो
नोंसा बेरायनो मा होनदों नोंसा बेरायनो बुंनो नोंना होनदोंमोन बेनिखायनो आं नायनो नागिरदोंमोन वाट्सखौ मा मा वाट्स वाट्स टाइम ना मा मिथिलां WTN हा WTN मा होननाय जादों What's time? अ वाट्स टाइम नोंसा बोरायानो नोंसा बोराया वाट्सखौ खमायबाय थादोंसो आंना होनदोंमोन बेनिखायनो आं नायनो नागिरदोंमोन वाट्सखौनो ना माबा जेबो नङा दे गाबोन नायगोन दे अके এবि बसुमतारिसो এবि बसुमतारि आंनि एलबियावथ' फैखायानो नायसनजायानो गाबोन खैथायाव होगोन नोंना माबा मा होनो बेसेबां जाखोबा माबानिया ओइसबि बसुमतारिया मन' जाबाय नामा बेसे गोबाव गोबाव एलबि होयोलै नोङो এবि बसुमतारि एपि बसुमतारि
दाखालि जोमावनि एलबियावसो बुंदों अवाज खमायो होननाय खोन्थादोंमोन आंनो। खोनादोंमोन आं दे। अवाट्सआ खमायो मालाबा नोंना खमायना खमाया? बेसे गोबाव एलबि होयो नोङो एबि नोंना खमायना खमाया वाट्स टाइमा माबा जाबाय नामा नोंना? बेनिखायनो आं बुंदोंमोन जेबो नङा। मालाबा खमायो ओमफ्राय बारायफिनो ना मायो मिथिला। खमायाखै नों नायनो रोङाखैदां मानिखौ लायोबा वाच टाइमखौ वाइटिनिखौ लायो ना माबानिखौ? खमायानो माथो पेटला। मानिखौ लायोबा लाइफ टाइमनिखौ लायोना पाब्लिक हर्सनिखौ लायो? अबे मोनसेनिखौ लायो? वाइटिनिखौ लायो ना मानिखौ लायो? पाब्लिकखौ लायो ना वाइटिनिखौ लायोबा वाट्सखौ? लाइफ टाइम पाब्लिक आवार्स। आंना मबाइला चार्ज गैला गाबोन रायलायगोन दैनो। अके। ओमफ्राय वाच टाइमा अबेनिखौ लायोमोन खोन्थाहरदोब्रा। वाइटिनिखौ लायो ना माबानि मामोन? पाब्लिकखौ लायो ना? Mail. Hắn nằm hắn lại được.
97071666035. Ano man na? Be nambara आंनि दैनो Iyo 10 ta donglah ketla. Barokta जाबाय खैथासिम दोननो 12:30 सोरां मोनसं मोनासै र' माबाखौ नायनो बेसे फैदो माबा टाइमाव